मानसिनि नैथि अरायथा हाथाया बेसे बैसोसिम रज'यो? खुलुमबाय लोगोफोर। दिनैनि सेथि सोंथियाव दङ जोंना सलारआ मोब्लिब गोहोखौ बबेनिफ्राय बानायो? बेटारिनिफ्राय, अरनिफ्राय, साननिफ्राय, अखानिफ्राय? साननिफ्राय। नाया मानि मददजों हां लायो? मेगन, गन्थं, सालाय, बारजा? बारजा। रेबिस बेरामा मा जिबनि अरनायाव जायो? मोख्रा, अमा, सैमा, जिबौ? सैमा। ओंख्रिनि रानि होनना बबेखौ मोनथिनाय जायो? आलु, बानलु, बायगन, बहल? बानलु। साइकेलखौ बबे हादोरा दिहुनदोंमोन? भारत, जापान, चीन, जार्मान? जार्मान। गौतम बुद्धआ बबेयाव थैयामोन? कुशीनगर, सोरनाथ, लुम्बिनी, बधगया? कुशीनगर। उटआ दै लोङाबालानो बेसेबां सम थांना थानो हायो? 3 दान, 6 दान, 2 दान, 4 दान? 6 दान। बयनिख्रुइबो खमसिन थांना थानो हाग्रा जिबआ बबे? मोस्रोम, खानस्रि, थाम्फै, खांखमा? थाम्फै। सोर राजाया गावनि बिमाखौ हाबा खालामामोन? अडेपुस, आकबर, बाबर, हुमायूं? अडेपुस। मा जिबनि थैया निला जायो? अक्ट'पास, खांख्राइ, खांखमा, माइनाव? अक्ट'पास। मैदेरनाव थाइबेसे हाथाइ थायो? थाइनै, थाइदाइन, थाइजिदाइन, थाइनैजिद'? थाइनैजिद'। गेहुनि हादोर होनना बबे हादोरखौ मोनथिनाय जायो? भारत, दुबाइ, चीन, जापान? चीन। भारतनि माहारियारि फिरफिलानि गाबा मोनबेसे? 2 गाब, 3 गाब, 4 गाब, 5 गाब? 3 गाब। सिना बादाम जायोब्ला माया गोख्रै बारायो? गोसोखांनो हानाय, मेलेमा बारायो, नुनाय गोहो, बोलो बारायो? गोसोखांनो हानाय। मानसिनि नैथि अरायथा हाथाया बेसे बैसोसिम रज'यो? 7 बोसोर, 13 बोसोर, 18 बोसोर, 21 बोसोर? 13 बोसोर। सनानि मन्दिरा बबे हादोराव दं? भारत, दुबाइ, आमेरिका, जापान? भारत। बुहुमाव बयनिबो सिगां रेलगारिया बबे हादोराव खारामोन? भारत, आमेरिका, जापान, इंलेन्ड? इंलेन्ड। मा बिफांखौ दानोब्ला थै गयो? गोजा चन्दन बिफां, साल बिफां, थालिर बिफां, ब्लाडवुड बिफां? ब्लाडवुड बिफां। साहाजों मा जाफायोब्ला मानसिया थैनो हागौ? बिस्कुट, ओंखाम, संख्रि, हालदै? हालदै। बे फिननाया नोंसोरनि थाखाय। डेंगु बेरामा मा जिब अरनायाव जायो? सैमा, मावजि, थाम्फै, जिबौ? बेनि फिननायखौ सोर हायो? कमेन्ट खालामना फोरमायहर। गोजोन्थों।